नै बारहुंखाजों सिरिनाय खैजोमा बिदै खननानै लांसै दानो। तो वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल। तो ओरैबायदि जाबाय घटनाया, माने दिनै बारहुंखा बारनानै अखा बांखा फैनानै ओरैबायदि मानसिफोरनि न' बां दंफां लाइफां कारेन्ट सब सिलिंखार खालामलांजोबो आरो। तो बिदिब्ला भिडिअखौ गाइसमोन भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां, अब्लाना बुजिगोन मा जादों जाथाया। नै बैहाय दंफां फांसे फांनै बायना दं, अखायानो हानानै बिराद गोहोलांबाय। नै बारहुंखाजों सिरिनाय खैजोमा बिदै खननानै लांसै दानो। नै बेहाय बारहुंखाजों गयानो फांसे बायबाय जोंना। नैबे मैगं थिलियावसो गोलैबाय नै। नै बेहाय बिबार बारखानाय गय बिफाङानो मारै बायखो नै बारहुंखाजों। आरो नै बिथिंजाय नाय दखानानो एसेबावब्लानो गेग्रेबसिगौमोन। बारहुंखाजों नै दंफाङानो गुबुलाय लांजोबबाय। ओरैबायदि बार बारदोंमोन ना गाइसमोन। नै कारेन्ट तारावनो नै माबायदि दंफां गोलैनानै फाथै गोनां गयानो बायबाय नै फांसे। ओरैबायदि बारहुंखा फैनानै नै बरियामोन फाथैया, फिथाइबो दंमोन, बिबारबो बारदोंमोन आरो। फिथाइया थाइसाबदों माथो, बिबारबो दंमोन। दान नै देरखानाय गय बिफाङानो बायबाय हनै। नै फिथाइया दिनैनि बारहुंखाजों ओरैबायदि लस जालांबाय आरोना मानसिफोरना। नै फाथैफ्रा एथ' मोजांमोन बायनानै माबायदि आलाय सिलाय जाजोबखो। थ' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै मिथिबाय जानो हागौ आरो नुबाय जानो हागौ माबायदि बिफां लाइफां कारेन्ट तार जलांदों, सिलिंखार जालांदों। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुजोब्बाय। बेखिनियानो आरोना, एसेनोसै बाय।